खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0आव बयखौबो फिन खेबसे बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव नखराव बार बार गाइखेरा गोदौख्लायबाय थायोब्ला मा जायो बेखौ सुंद'यैब्लाबो फोरमायथिगोन, जाय बाथ्राया बस्तु शास्त्रआव लिरनानै दोनजानाय। जुदि नोंथांमोना बेनि सोमोन्दै मिथिनो लुबैयो, अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांनो हागोन। लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम आरो जाय बिथांमोना चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै, बिथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आं जेब्ला बेबायदि शास्त्रजों सोमोन्दो थानाय भिडिअफोरखौ आपल'ड खालामो, अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। लोगोफोर, जों सुबुं माहारिया गोदो गोदायनिफ्रायनो हामनाय आरो हामै बे मोननै सोदोबजों लोगोसे संसार खुंबोदों। बे मोननै सोदोबखौ मानिनानै सोलिनो रोङामोनब्ला जानो हागौ जों सुबुंफोराबो जुनारफोरबायदि जेबो मोनथिरोङै जागौमोन। बेनि गेजेरावनो जों सुबुंफोरा एसेबां बुजिरोंनाय गुन थासेयावबो मोनथिनानै मोनथियै बायदि गोरोन्थि मावफ्लाङो, जायखौ जों जेबो मोनदांस्लाबा। लोगोफोर, थिग बेबादिनो नखराव गाइखेरनि बार बार गोदौख्लायनायाबो जोंनि जिउनि माखासे जानो गोनां जाथायफोरखौ दिन्थिनाय जायो होनना बस्तु शास्त्र आरो ज्योतिष शास्त्रफोराव बुंनाय जायो। बस्तु शास्त्रनि गेजेरजों जों मोनथिनो हायोदि जेब्ला नखराव बेफोरबायदि फिसा गिदिर खामानिफ्रा जानानै बारलाङो, अब्ला जों बैफोरनि गेजेरजों मोनदां हायोदि जोंनि जिउआव माबा मोनसे जाथाय जानायनि इसारा होनना। लोगोफोर, जों बयबो सुबुंफोरा अरायबो नखरनि सुख सान्तिखौ लुबैयो। बेखायनो जों बयबो बस्तु शास्त्रनि गियानखौ मोनथिनाया गोनांथार। जेरै खांसि खुदैफ्रा आखाइनिफ्राय गोग्लैबाय थानाय, आखाइनिफ्राय सिसा एबा ग्लासनि बेसादफ्रा गोग्लैना बायनाय। लोगोफोर, जों जेब्ला गेस थामहिनबा अरदाबाव गाइखेरखौ फुदुङो, अब्ला गुबुन मोनसे खामानियाव बेस्थ' जानानै बावगारलाङो। बैफोरबायदि जाथायखौ जों गोबां खेब जानाय नुनो मोनो, जायनि थाखाय जों अरखौ खोमोरनो हास्लाबैनि जाहोनाव गाइखेरा गोदौख्लायना गोग्लैयो। बेबादिनो गोबां सुबुं दं, जायखौ जों साधारन बाथ्रा होनना सानना लायो, आरो बैबादिबो सुबुं दं, जाय जाथाया जानानै थांनायनि उनाव बार बार बे खोथाखौनो गोसोखांफ्लांबाय थायो। जेब्ला गाइखेरा खनसे एबा खननै गोदौख्लायो, अब्ला बेयो जेबो नङा। जेब्ला बे जाथाया बार बार जाफ्लेबाय थागोन, अब्ला नखराव अखाफोरनि ग्रह थामहिनबा चन्द्र दस नांनायनि जाथायखौ फोरमायथियो। गोबां खेब जेसेबां साबधान खालामसेयावबो गाइखेरा गोदौख्लायोब्ला बेखौ मोजां नङा होनना बस्तु शास्त्रआव बुंनाय जायो। बस्तु शास्त्रनि बायदिब्ला गाइखेरा जेब्ला गोग्लैयो, अब्ला नखरनि सुबुंफोरा मोनसे नङा मोनसे जेंनाजों जुजिनो गोनां जायो। बेबायदि जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय अखाफोरनि मुङै दै बावनांगौ होनना बुंनाय जायो। जेब्ला बेबायदि खालामगोन, अब्ला जों गोबां लाब खालामनो हायो। मंगल आरो चन्द्रमा मोन्नैबो जाथायजों सोमोन्दो थानाय ग्रह, बेनिखायनो गाइखेरा गोदौख्लायना गोग्लैयोब्ला गाज्रि होनना बुंनाय जायो। जायनि थाखाय नखराव दसेनो नांज्लाय खमज्लाय, दावराव दावसि, रागा जोंलायनाय बैफोरो सोमजिखाङो। बेबायदिनो गोबां जेंनाया नखराव सोमजिफैयो आरो नखरा गोरोबलायनो हायै जायो। बेनि अनगायैबो जेब्ला गाइखेरा बार बार गोदौख्लायबाय थागोन, अब्ला ओंखाम ओंख्रि गोथाव खालामग्रा बिमा अन्नपुर्णा देबिया गाज्रि मोनो होनना बुंनाय जायो। बेबायदि जाथाया जाबाय थायोब्ला आइ बिमा अन्नपुर्णानाव निमाहा बिनांगौ होननाबो शास्त्रआव बुंनाय जायो। गोबांफोरा साननो हागौ, गाइखेर गोदौख्लायनायालाय मा जानो होनना। लोगोफोर, खनसे खननैया जेबो नङा। जेब्ला खनले खनले जाबाय थायो, अब्ला बेखौ चन्द्रनि दस होनना बुंनाय जायो। बस्तु शास्त्रनि बायदिब्ला गाइखेरा अखाफोरनि महरनो आरोना। बेखायनो जेब्ला गाइखेरा गोदौना हायाव गोग्लैयो, अब्ला अखाफोरा थामहिनबा चन्द्रमाया गाज्रि मोनखाङो होनना फोरमायो। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना बेनि सोमोन्दै एसेब्लाबो बुजिनो हाबाय। जुदि भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव बाहायजाथाव मोनो, अब्ला भिडिअखौ हाजासे शेयार खालामलायबानो जाबाय आरो कमेन्टआव जै आइ बिमा माइनाव लिरनो दाबाव। जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय, बिथांमोननिसिम साबायखर बावहरनाय थाबाय।